क'क्राझारनि टेङापारा डिपु र'डआव अर खामनाय जाथाय। मोनसे गिख्रंथाव फोजोबस्रांलु अर खामनाय जाथाया दिनै फुंनि समाव क'क्राझार सहरनि टेङापारा डिपु र'डनि साखाथियाव सोमजियो। क'क्राझारनि टेङापारा डिपु र'डनि साखाथियाव थानाय थेलेब मोसाहारिनि न'आव सोमजियो बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। थेलेब मोसाहारिजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा गौरां दैसा सेराव छठ फुजा नायनो थांनाय समावनो हरखाबै अर खामो थेलेब मोसाहारिनि न'आव। मिथिनाय बायदिब्ला बे अर खामनाय जाथायाव नखरनि सोद्रोमाफोरनि बायदि फोरमान बिलाइजों लोगोसे फिसाफोरनि सोलोंथायारि फोरमान बिलाइ, निजुत मयना चेकजों लोगोसे गोबां गोनां लेखा बिजाबफोर, गानग्रा जि जोम गासै 15 लाख रांनि धोन सम्पथिया अर खामनानै सेवहांगार जायो। नोंथांमोननि चेनेलनिसिम दा जोंहा आं टेङापारा वार्ड नाम्बार 5 आव जोंहा मोनसे घटना मैया जानानै थांबाय छठ फुजायाव। जोंहा बे छठ फुजा होनायाव आंनिनो आब' बियो फुजायाव थांदोंमोन, मोनाबिलियाव थांनानै फैनानै अखानायै बियो 3टायाव थांबावदोंमोन। दा बाहाय मारै जे बिसिनि न'आ खामजोबखो बेखौ रावबो हमनो हायाखै। बाहाय भाराथियाबो थायोमोन, स्टुडेन्टफोरबो थायोमोन, फेमिलि मोनसे, स्टुडेन्ट रुम मोनसे बिसोरो थायोमोन आरो। दा स्टुडेन्टफोरनि गासै डकुमेन्टफ्राबो माने खामजोब्बाय, माने गोबां दुखुनांथाव जादों आरो। दा बेखौ जोङो खावलायनो सानो दानि जोंनि गोदान सरकारखौ, जाहाथे हाग्रामा सार, दनेश सार, रबिराम सार, जोंनि गासै जोंनि दैदेनगिरिफोरा जाहाथे बाहाय नायफैनानै एसे अनसुंथाइ होयो, बेखौनो आं खावलायदों। आरो जोंहा बे आब'मोनहा जानो सिन्थाय जेबो गैला, माने गासिबो डिस्ट्रय, गानग्रा जोमग्रा माइरं गासिबो खामजोबदों। दा बेनि थाखायनो आङो खावलायदों जाहाथे अनसुंथाइ होयो, जोंनि जाथि हिसाबै जाहाथे अनसुंथाइ होयो आब'निसिम, बेखौनो आं खावलायदों। टेङापारानि जानानै आङो थाबैनो जाहाथे सारमोना बे अनसुंथाइखौ होफैयो आरो अननानै थानो थाखाय जाहाथे बे न'खौबो एसे बानायनो थाखाय सारमोनहा अनसुंथाइखौ होयोबा मोजां जागोन। दा गाननो जोमनोबो बिसोरनो जेबो गैला, संनानै खावनानै जानो थाखायबो दो गैया, गेस गैया, गासिबो बिस्रा माने खामजोब्बाय। बिसोरो माने फिसा मोनसे दखान होनानै जायोमोन, साना दखान होनानै जायोमोन, लामा बेबायदिनो थेलाजों नारनानै साना दखानफोर होनानै जायोमोन आरो बिसोरो बे बिजनेसखौ मावनानै जायोमोन। आङो खावलायनाय जाहैबाय टेङापारा एरियानि जानानै सासे जोंहा लोगोआनो न' खामजाजोबदों। बिनि थाखाय आं सरकारफोरनाव एसे जेनो दानि सरकारनि गोदानाव एसे रेहाय होथोंसै। गाननो जोमनोनो जेबो गैला बेसेराफोर, डकुमेन्टसफोरखौबो खामजाजोब्बाय। दा मैया बिसोर मोनदोंमोन बेबो खामजाजोब्बाय। दानि जुदि सरकार गोदानफ्रा एसे सहाय होयोबा मोजां जागोन आरोखि जोंनि थाखाय, आंनि लोगोनि थाखाय आं गाब होनाय जाबाय आरोखि। एसे अनसुंथाइ होथोंसै फिसाफ्रानोबो। रबिराम सारमोनहा, जोंहा दनेश सारमोनहा, जोंहा जों देरहासार सारमोनहा गामि हिसाबै, खाथि हिसाबै, टाउन एरिया हिसाबै, औ जेनेबा न' खामनायजों लोगोसे मा खामजोबखो? खामनायाथ' बिसोरनाव माइरं थाइरं जि जोम जाखिनि दङमोन खामजोब्बाय जाहैबाय। दाथ' बिसिनि लेखा डकुमेन्टफोरखौ मा राहा खालामगोन। आरो जोंहा बिसोरो गाननाय जोमनाय दा छठ फुजायाव थांनाय हिसाबै गाननायल'सै, बिसोरनाव जेबो गैला। ना दख'ना दं ना सारि गांसे दं बिसोरनाव, भारा थाग्राफ्राबो गैला आरोखि, बेबायदि जादों आरोखि दा।